हादरसेयाव फिन बीजेपी सरकार दानो थाखाय साखाफारा हादरसेयाव गाबोन 2 मे खालाराव फुंनि 11:40 रिंगायाव हादरसेयाव नैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि महरै समायखिरा लागोन डॉ हिमन्त बिश्व शर्माया। गुवाहाटी नोगोरमानि खानापारा भेटेरेनारि फरायसालिमानि गेवलां गेलेग्रा फोथाराव जागोन गिबि मन्त्रिनि समायखिरा लानाय हाबाफारियाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों लोगोसे गं 21 हादरसानि गिबि मन्त्रिफोराबो बाहागो लागोन होननानै बे समाव माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। हाबाफारिखौ नोजोर बोनानै दा बे समाव गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव गोबां बायदि रोखोमनि थियारि एबा साखाफारा जानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो संरैखाथिनि थाखाय मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव गासै गं 200निबो बारा सीसीटीवी केमेरा बाहायनायखौबो जों बे समाव नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं हाबाफारिनि थाखाय गुवाहाटी बिरखं गाथोना अख्रां सान्थ्रिजों लोगोसे गं 50निबो बांसिन बिरखंफोरजों आबुं जागोन। हाबाफारियाव मिरुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लागोनखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांजों लोगोसे मिरु नखर मन्त्रि अमित शाह, रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह आरो बिथांमोनजों लोगोसे बीजेपीनि माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लागोनखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। गाबोन 2 मे खालाराव फुंनि 11:40 रिंगायाव हादरसेयाव नैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि महरै समायखिरा लागोन डॉ हिमन्त बिश्व शर्माया। गुवाहाटी नोगोरमानि खानापारा भेटेरेनारि फरायसालिमानि गेवलां गेलेग्रा फोथाराव जागोन गिबि मन्त्रिनि समायखिरा लानाय हाबाफारियाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों लोगोसे गं 21 हादरसानि गिबि मन्त्रिफोराबो बाहागो लागोन होननानै बे समाव माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। हाबाफारिखौ नोजोर बोनानै दा बे समाव गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव गोबां बायदि रोखोमनि थियारि एबा साखाफारा जानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो संरैखाथिनि थाखाय मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव गासै गं 200निबो बारा सीसीटीवी केमेरा बाहायनायखौबो जों बे समाव नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं हाबाफारिनि थाखाय गुवाहाटी बिरखं गाथोना अख्रां सान्थ्रिजों लोगोसे गं 50निबो बांसिन बिरखंफोरजों आबुं जागोन। हाबाफारियाव मिरुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लागोनखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांजों लोगोसे मिरु नखर मन्त्रि अमित शाह, रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह आरो बिथांमोनजों लोगोसे बीजेपीनि माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लागोनखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। नंगौ, हादरसेयाव फिन बीजेपी सरकार नैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि जानो थांगासिनो दं डॉ हिमन्त बिश्व शर्माया। गाबोन फुंनि 11:40 रिंगायाव आसामनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लागोन डॉ हिमन्त बिश्व शर्माया। हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों लोगोसे गोबां बीजेपीनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लागोन।